बोले जायो दै बारिसो जोङो हेल' लोगोफोर जों दायो लोगो न'आव मोनफैनानै लोगो न'निफ्राय फैबाय बेयाव फैनानै दा दसे लोगोनाव रेस्ट लालांसिगोन लोगो न'आ बेनो ओमफ्राय दा लोगोआ जोंनो सियार बायदिसिना बरनना होबाय आरोना जिरायनो दा लोगोना न'आव रावबो गैया बे हारसिंल' दङ दंनाया माबा बेलेगाव थायो आरोना बाबा ओमफ्राय दा जों लोगोमोन न'निफ्राय हाजो जों हाजोआव थांसै आरोना लोगो न'निफ्राय जों सानैयानो न' मबाइलाव हम गाखो Oh my god, हाजोआव खोलासिगोन आरोना ड्राइभारा नायलाय बेसेबां मिटार दं नै आयु बेजों सालायसै आरोना स्टार्टनोसै नै सालायबाबो जोंखाया थावाथ' मानो जोबनांगौ दा लाना बोरैबायदि मोसानो दा फादेर जागासिलै माथो गिदिर थांदों जाला जागोन सानबाथ' बेसेबां माबाखौ खारबो आरो बारा सानैल'खौ खारनो गैला थांनो बिदि बुंबाय खारबोबाय मालाबा फैबा हाबजो खनसेयाव नेक्स्टआव jarang belum makan. Udah jangan salah. Sanda bisa sare jalan sana tuh. Ini mana itu baik. Di sebang jalan pulang pergi lagi ber. Oke. Oh. Bisa tangsi nama nama kau sana mah. Bisa kan bisa rumah di sana nama. Aku Brazil ini. Kita pulang dulu kan. Bisa bisa bomba cedera. Bomba cedera di. Sampai yang bukan nih. Dah sana apa? Bomba pas bisa bisa. Bomba jangan apa yang bisa. Mau kosong tanah kan? Kalau itu koran nang nggak air yang jadi. Malah di kosong bomba juga. Hasil bulannya library sih nanya. Kita itu anak gagal. Ya udah kan benar masih kan. Ya mana nih? Cemong kan? Sama berikan. Làm bây giờ mình đi sau nhà ngoài chứ không nhưng đấy muốn phết này mà đi khu khôn là gì double nữa vậy hai dấu photo chụp làm gì tuy anh này ba mua đi à ấy rồi sudah kan jiba jalan dia barang sisa bên này ở bên bây giờ này bên này là pun dua leng bugre ya hai này nữa cái có đi của bạn chúng bạn xây ấy rồi rồi đi ba bao kilong Mbak sana nak ulta sana begini mana? Macam sana habar nak ni. Sembilan ni. Kau ni balas ni. Jor, ho. Gusu jawab leh, haji okey kan gusu thar. Jangan thar. Murah bagi jangan berani. Lepas, ukah berapa angker kap maru ni? Aduh. Beri ada shot hang nama. Dia berat siapa gejeng ni jalan lagi anda berjauh untai sini bala gejarna ni. Nujab kai malu magi dia ni. Tahu masa dia bedi ni. Lagi ber. Beri siapa dia gejeng thar ni tahu masa dia bedi. Tahu mesti lagi ber ni jena Honda. Falter ber ni jena. Ira lana kharbi jeng sanam go ber beri na. थांफिसै लायनो ओरै लामाया बे जों दहाय फैनाया भिउफ्रालाय मोजां नुयो भिडिअ एलबाम बानायनो मोजां मानसिफोरनि थाखाय शुटिं खालामनो मोजां बन्दुफ्राव नै फैगासिनो ओइ जल्दि फै थांबाय नै दा थांफिसिगोन आरोना जों नै दे थां बिराद गोजान माथो बेखौ नों मोनहैया होननानै थांबानो नुहुरनायाव खाथि नुदों खिन्थु गोजानसो बिराद गोजान माथो आयु Om bicara kau jangan haji kejar na, nilai. Oh iya uang bodoh ni, riasan habu. Neri haji kejar muda, berat mansur bikin jauh kejar neri. Haji sim thang ke baik ayah ni. Tapi muda macam lari beri mansur baik apa dami lana pedang biasa ni. Biasa. Berat tanda lebar apa susu nang net menang boleh sih biar buruan yang lebih ber. Ngai pindah kan sih bu. Pigi ni jadi jamu jangan ada jaga ni. Pigi ni jamu ni semua jamu ni akan ni. Ho. Kabul ni. Aisyah ni.
पिकनिक जाफैनो हागौमोन जों साथामजोंनो गैला बयलार मासे लाबोनो हागौ बाल दखाननिफ्राय बिदिबा जों फुङावनो फैनानै बयलार थांनानै जाफैनो हागौमोन नै पिकनिक जा मोजां थान्दा बारानो सोरबा जाफैखाङो खोमा नै अरा दंलायावथ' नै दै गैया नामा औ लोगोफोर नै नुबाय ना जोंनि हारि एरियाखौ जोंनि गामियाव बर'फोरनि आरो बेयाव बर' गामि ओरैहाय फुख्रिफोर माथो नै फुख्रिफोर माथो नै फुख्रि गिदिर माथो फुख्रि ना बिसिनि हागोदों मा बिसिनि हागोदों दा बे माइ नोंसिनि गायो बिसिनि हाया बे माइ गायनाय नोंसिनि हाब माइ गायनाय हाजो गरबाबो सानफ्रामबो थायो ससे ना बयफ्रा सामसे थायो हाजो गरबाबो बर' गामि जानो बुंदों न'आव हिनजावलाय माबा लायनो नांबाय थाबाय औ हाजो थांसै लोगोफोर हाजोआव औ नागिर जायालै औ हाबो आरो लामाया नालाय बिदिनो गोजान मा गासिबो लामाया बेबायदिनो मोजां गोजान लामाया बबेथिं थाङो र' मा गामि बेलाय मासबारि दा बिटिसि गोलैजा बे एरिया ना ओंखायनो नै लामाफ्रा एसे देबुं जाहां बेयाव बरिं होगासिनो माथो नै स्कुलसोमोन नामा बेलाय लोगोफोर एकदम हाजो मानसि जों माने हाजो खाथिजों बर' गामि गोजान होननानै एसे लासै थांनानै खुगा एम्फौ हाबबाय बेदर मोनजासिगोन नामा बेखौहाय बर'बो जागासिनो बेलेग जाथिनावबो गैया नामा गैया नाथाय जोंनि बर'फ्रा बेसेबां हाजो खना खनायाव रायजो जानांगौ जायो मासेबां खस्थ' ना मासेबां खस्थ' बेखौ बर' हारिया दासिमबो खस्थ' मावनानै जायो ने बेसेबां नुवाखै नुबाय लोगोफोर जोंनि बर' जाथिया अरुणाचल हाजोनि सेर सेर रायजो जानांगौ होननाया ओइ कैलास बिजु सारा खनदोंना मेथाइ बेजों एखे नै जोंनि गामिया बेबो जोंनि गामियाव बे एखे गिदिर मानसिफोर नै बे जेरै खनदों बे लोगोनि गामि जाहैबाय आरो जोंनि गामियावबो एखे बिदिनो हाजो नांगौ बिराद मोजां माथो बेसेबां नंगौ एसे गोजानानो नामा लामाया नालाय माबा जायो लोगोफोर जोंना ओरैबायदि गारि जायो गारि गंसे खारबानो हाद्रि जाजोबो बन्द' खालामसैलै बै हाजोना हरलाय जा मोजां नुयो सिनारिखौ हाजोआव बै मानसिया गायबाय नामा बै नारें कमला बायदि हनै बै हाजोआव बै गोजौना माथो लान्दां रोखोम बिफां थायोने लान्दां नुबाय सिनारिखौ मोजां नुहुरदों आरो बै लामायानो नै आयु मा जाबावगोन दाना सेस लामायानो हाद्रि जाजोब्बाय गारि गंसे फैनानै अबस्था खाराब जाजोब्बाय नै गंसे गारि फैनानै बिदि हाद्रि जानांगौ मा जागोन दे बिटिसि एरिया खिन्थु बियो बिटिसि एरिया गोलैबाय ओमफ्राय लामाया माला जागोन मिथियाना डाइरेक्ट हाजोसिम हेल' लोगोफोर फाइनालि ओमफ्राय जायफ्रा भिडिअ गोदान बिसोर मोनसे भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै दोनदो लोगोफोर नायलांदो भिडिअखौ माबायदि ओइ थांसै ओइथे माखासे पिकनिक जाग्राफोर फैदों ओरै बाइकआबो बिराद दामि माथो हिनजावखौ लाना फैदों बिसोरलाय थांसै मा थांबावब्रा बैयावनो फैदो बिनिफ्राय साफैनोसै गोजान हेल' लोगोफोर फाइनालि जों दायो मा दै मोनलायो फाग्ला दैयाव मोनफैयो आरोना नै बेरायनोसै बिराद मानसिफ्रा पिकनिक जाफैयो जोंबो दिनै फार्स्ट टाइम बेरायफैबाय नै नायदो सिनारिफ्रा नै माथो गारिया मोजां जोंना लासै थांसै आरोना लामाफ्रा बिराद गाज्रि जरायु नालाय बर' गामिया हाजो नामबोबाय हाजोआव सिथाबना थांलासो जों बै हाजोआव थांनाय जाया ना सिथाबनोसै फट' सुट बायदिसिना खालामनोसै माबायदि जायो मा हाग्रा होनो बेखौ जानो थौनोसैलै गोलैबाय साथाम नोजोराव ना मा होनो लोगोफोरनो दै सालनांगौ जायो दै गोजाना जायगानि गुसु जाबायलै माथो लामायाव खाथि मोनो माथो मोनबोआब्रा गोजानसो
नै दैयाबो सावगासिनो दं गारिखौ बियो लांदोंना जोंनियावनो ट्रेक्टर फैबाय थायोना एसे साफा मोनगोन गारि फैनाय लांजायो लांनायालाय बानाय बानांगौ नै बानायबोगासिनो दाखालि थांदों आं फैदों बानायबोगासिनो माने बियो खिन्थु हाग्रा बंग्रा मैदेर दाउसो ओंखारलै बिदियाव गय बारिबावसोब्लाबो खस्थ' मस्थ' हाजो एरियाब्लाबो बेयो बिटिसि एरिया ना बिटिसि एरिया लामाया जासिगोन बारा गोबाव गैला जाबोगासिनो उनथिंहाय थांगासिनो बेसे गोजान बे लोगो नङा ओइ सोर हाजो गोजा हनै बेसे गोजान दंबावो हाजोबाबो हाजोआव खारेन्ट फैनांगौसो नै बिटिसि एरिया नालाय नै पस्ट खुन्था नैबे माजबारि एरिया गोलैयो आरोना बियो माजबारि एरियानि ओमफ्राय गय बागान गोजा हाजोबाबो खना लोगोफोर नायदो नै बे जोंनि हाजो एरिया एकदम अबस्था गैथारा ना जोंनि एरिया नालाय ओरैबायदि बै साइकेल सालायनाय बन्दुनि गामि